खुलुमबाय बयनिसिमबो ओमफ्राय दिनैहाय आंनि जानायाव दङ सिंग्रि मैगंजों ना आरो नाथुर ओमफ्राय मुला बिथरा एवनाय ओमफ्राय बेहाय दङ अमा सेक होनाय ओमफ्राय सामब्राम गोजा ओमफ्राय बानलु सामब्राम गुफुर दानिया आङो बेखौ बानायनानै लाग्रोनोसै नायलांबाय थादो बानलु सिफ्लेबाय जा गोथाव मोदोमबाय जा गोथाव मोदोमबाय लोगोफोर जानोसै आं एबार नायलांबाय थादो दे नाया गेदेरथार
बेयावनो जोबथ'लायबाय होनबालाय